देहाय थाब थाब बारायदो आंनासो आखाइया रोसि गारबाय र केमेरा एक्सेसो आखाइ आंनिया दसे थाबाव र' देदोलै सालथे जोंब्लाव डाइरेक्टर सार थाब थाब खालामदो मोनालाय लांसिगोन आर्टिस्ट रेडि रलिं एक्सन तात बुरबक नों होननांगौ नामा आंसो होननांगौ दा दे आंबो माबा बुंफ्लांलागाबाय बालखन डाइरेक्टरसो जानो फैदो डाइरेक्टरसो जानो फैदों बेयाव आं सिगाङाव दे जासिगोन दि थाब थाब खालामदो रेडि जाबायना आखाइ हम सानैबो आखाइ हमलाय 3 2 1 गो no मा होननाय जाखो दे उनथिंजाय मानो गिदिर लांखो उनथिंजाय मानो थांखो नोङो उनथिंजाय थांखो हा गावआनो ग होनबाय लायो बिनिखायसो थांदो दा आंलाय मा एसे जाम्बि एक्ट्रेस जाखोलै बिलाय ग माने मा ग माने नोंखौ डायलग बुंनोसै स्टार्टिंनि थाखायसो बुंदो दा आंलाय दे होमबालाय जासिगोन दे बे बाराव आखाइ हमफिनदो हिर'आ डाइलगखौ गोसोआव दंखायो दा मा बुंनांगौमोन दंखायोलै नोंसोरल' थाब थाब खालामदो दे माबार आर्टिस्ट रेडि रलिं केमेरा एक्सन अनजालि सम्पा बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनबाय आं फै जोंहा बै दंफां साया सिङाव जिरायनानै दान्दिसे ओंखाम ओंख्रि गेलेहैनि मा डाइलग जाखो घन्टानि डाइलग जाबाय बियो मा दंफां सिङाव ओंखाम ओंख्रि गेलेनांगौ जाखो गथ' गोरलै जाबाय नामा नोंसोरहा गथ' गोरलै नोंसोरखौ रमान्टिक डाइलग होनोसो थिनदों बै दंफां सा सिङावलाय मा ओंखाम ओंख्रि गेलेनांगौ जाखो नोंसोरलाय हा दे आंबो माबासो बुंफ्लांलायलांबायलै गेला दे देरिगा दे जासिगोन दे एबार मोजां बुंसिगोन आंना आखाइया सेरावलाय लांबायहाय मा थाबबो जाया आर्टिस्ट रेडि रलिं केमेरा एक्सन अनजालि सम्पा बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनबाय आं फै जोंहा बै दंफां सायाव जिरायनानै दान्दिसे मोजां गाज्रि रायलायहैनि no बिमा खर'नि डाइलग जाबाय बियो बबे दंफां सायाव जिरायनानैलाय मोजां गाज्रि रायलायनांगौ जाखो हिर'खौ सोलायनांसिगोन खोमालै रोंनाय नङा हिर'खौ सोलायनांसिगोन माबासो बुंलाबाय थागोन माबा टाइम पाससो खालामसिगोन इयो मोनालाय लांगोन बेफोरनि डाइलग होबाय थाबा रब्रा थेंगोना सार एसे धोर्ज हमथलाय एसे मोजां नाजाबावनोसै बे बाराव आङो बे बाराव जाबा जाबाय जाबा हले बिखुङाव मानजिया बारखोबाय दे जासिगोन दे बे बाराव मोजां होथोसै गावस्रानो दावराव खालामबाय थायो बावगारगोनथ' आरो आखाइ हमफिन ओइ सालथे डाइलगखौ नोङो खेबसे मोजां खिथाना होलाय दा आरो भुल खालामबावगोनसै इयो एबार गोसोआव लादे आं खिथाना होनि ससेखौ अनजालि सम्पा बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनबाय आं फै जोंहा बै दंफां साया सिङाव जिरायनानै दान्दिसे मोजां गाज्रि सावरायहैदिनि आर्टिस्ट रेडि रलिं केमेरा एक्सन अनजालि सम्पा बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनबाय आङो फै जोंहा बै दंफां साया सिङाव जिरायनानै दान्दिसे बागुरुम्बा मोसाहैनि no मा घन्टानि डाइलग जाखोयो मा दंफां सिङाव जिरायनानै बागुरुम्बा मोसानो गोनां जाखो फैफिनदो रिएक्सन बे नोंनि भुल जानायनिसो मान जादों बिलाय रेडि जाबायना दे जासिगोन दे जाबाय रलिं केमेरा एक्सन हेलौ आयै आं शुटिंआवसो दंफैयो आयै नैबे सिमेन्ट दैमा खाथियावसो दंफैयो आं शुटिंआव दा जोबला थांगोन दे आयै
जागोनलै नोंसोरजों मबाइलखौ मानो दिखांनांगो बन्द खालामना लानो हाया जाबाय नोंसोरजों माबा आइया न'निफ्राय फन हरदोंमोन आंखौ बहा दं होनना सोंहरदोंमोन आरो बेखौनो खिथाहरबाय आं ओइ सार दिनैनि शुटिंखौ बारा मोजां मोनाखिसैलै आं दिनै बारा मोजां नङा नामा ग्रह दिनफोरसो दं नामा ताट सारा सुवाद मा ग्रह त्रह मोजां गोसो हो एबाराव बे बाराव जायाबा सोलायनांसिगोनलै हिर'खौनो दे जासिगोन दे मोजां होथोंसै नोंसोरबो जाद जाद बुंबाय थायो आरो रब्रा थेंगोना सार मा केकिं जाबाय थायोलै गावस्रा 10,000 थाखा गोजों लादों आंनिफ्राय आं खालामथारगोन ना आंहा हिर' जानायनि मिजिं दंथारो जानासो गारगोन आं हिर'खौ हिर' जानोखायनोथ' मोजाङै गोसो हो नोंनि बे 10,000 थाखायालाय मा 20,000सो लाबावगौमोन अननानैसो मोनाखै खमल'सो लादों दे जासिगोन दि गावस्राबा थाखा फैसानि दं हिसाब लाबाय थायो बे बाराव बगारनो मोननाय नङा रेडि जादोसो आर्टिस्ट रेडि रलिं केमेरा एक्सन आयु रुमबां नों बेयावसो दंफैयो आं नोंखौ बहा बहा नागिरबोखो आयु फाग्लिया फनबो हरा आरो आंनो आयु फाग्लिया मालाबानो सफैना दं माथो बेलाय आरो सोर जालायखो जारौनो गावदांदांनो आंनिनो लोगो जोंनि गामि खाथिनि आरो आंखौ नागिरना फैदों आरो बेलाय बुस्थुआथ' जोबोद साफायानोलै बेखौ जोंनि प्रडाक्सनाव माबा मोनसे खामानियाव बाहायनांगोन आदसा सिस्टारनि मुङा मामोन लायो आं फाउदुर बै सिनांफारानि ना नङा आदा आं मोगथांफारानिसो आदाया बेखौनो सिनायाखै होनबा जोंनि गामिनि खाथिनिखौनो ओरैनोथ' सिनायनाय जायाखै लोगो मोनलायनायबो जायाखै नालाय आं उदालगुरियावसो थायो आदा बाराय बायदिबाय सिस्टारा जोंनि प्रडाक्सनाव हाबगौमोन नामा हाबोब्ला सेकेन्ड एक्ट्रेसाव पार्ट मोनसे दङमोन हैद सालथे मा सिदा सिदि मानसिखौ बिदि सोङोब्रा आयु आं लाजिहाय आदा माबादिबा खालामो आं रोंनाय नङा ओरैनोथ' रोङि जेबो खोथा गैया रोंखागोन बियो उनाव जागोन दे दिनैनि रलखौ फोजोबना लाग्रोनि गाबोन खबर हरगोन आङो हिर' माखौ गोमजोर जोर रायबाय थाखो सिख्ला मानसि नुफेराखै नामा नोङो रब्रा थेंगोना सार आं नुफेराखै नालाय दसे नायब्रा आदसा रेडि जादो दे बे बाराव ओइ जोंब्लाव डाइरेक्टर सार दिनै आं माबा अनला ओंख्रि जाना फैनानै डाइलगखौनो बावगारनायसो जाबाय दंलै बन्द' खालामबा हामसिगौमोन नामा मैयाबो मोजां जायासै दिनैबो जायाब्लालाय बोरैथो जागोनहाय ताट साला सुवाद अनला ओंख्रि जाबा मानसिया बावगारा नामा अनला ओंख्रियालाय माथो बर'नि गुबै हारिमु ओंख्रिखा दा बर'नि थाखायनो अनला ओंख्रिया मुंदांखा आरो अनला ओंख्रिखौसो बरना होबावरा नोङो दे रेडि जादोसो दे देरिगा दे आदसा सिस्टारा एसे साइड जाथ'ना होलाय नै आंनि खाथियाव फै ओरैजाय उनथिंजाय फै दे आखाइ हमफिनलायदो मबाइला दोन आदसा रेडि 3, 2, 1 गो अनजालि सम्पा लागौ मजा दानिया बेटारानो दावलांबायसो माथो जालायखै सार मोजांसो बुंदो दहायनिफ्रायनो लेजि खालामै बेटारि मालाय बहाथो एसे गोबाव जोरबाय थानो दे थाथोंसै दे नोंबो बाखादोंमोनबालाय केमेराबो बाबाय आरो थै बालायलांबायसै आं गाबोनबा फैखाला आङो फैदोहाय लोगो आं नोंखौ आलासि जानोसो लिंनो फैखादोंमोन जोंहानियाव गोबाव जानोसै दे गाबोन खालामफिननो हागोन दे थानोसै दिनै थहाय लोगो थ' गाबोन बावगारनो मोननाय नङा दे गाबोन थाबनो फै आदसा गोजोन्थों लोगोफोर आंनि मुङा जाहैबाय जोंब्लाव डाइरेक्टर आरो बिथाङा जाहैबाय आंनिनो लोगो आं जाबा जाफानाय आं खिबा खिफानाय मुङा बिनि थेंगोना ब्रह्म माने एसिस्टेन्ट डाइरेक्टर आरो आंनि गोजोन्थों लोगोफोर बिथां बुंनाया सैथोआनो दा जों सानैया मोनसे फिल्म प्रडाक्सननि खामानि मावबाय दं आरो नोंथांमोना नायनो गोसो दंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो
लोगोसे बेल घन्टाखौबो दामनानै हो मानोना जोङो दा बावै गोदान गोदान फिल्म लाबोनो नागिरगासिनो दं नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना अननानै जोंनि लेटेस्ट भिडिअफोरखौ नायनो गोसो दंब्ला जोंखौ एबा जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थुलुंगा होब्लानो जाबाय। गोजोन्थों रायजोफोर खुलुमहरनाय थाबाय।